মই এনেই কোৱা নাই এইবাৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অভিযান 1 লাখ যুৱক যুৱতীয়ে লাভ কৰিছে অহাবাৰ 10 লাখ যুৱক যুৱতীয়ে লাভ কৰিব बयनिसिमबो गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्ट थानायफोरा नैबे भिडिअखौ नायलांदोलाय त' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो दङ ना त' बिदिब्ला लेट्स स्टार्ट त' जोङो नेनानै दङमोन बयबो ना SMS जितु CM लन ना CM लननि SMS खौ जोङो बयबो नेनानै दङमोन त' आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैफिनबावलायबाय चेनेलावहाय सावरायगोन दिनैहाय CM लन आरो बेबायदिनो PM किसान आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो अरुणोदय ना त' बिदिब्ला सेथि आपडेट्सआवनो थागोन जोंहा दिनैनि आपडेट्सआ जितुनिखि जोङो सावरायबाय थादोंमोन जितु CM लन बा जोङो CMAAA होननानै मिथिनो मोन्दों ना त' जोंहा 16 तारिखआ गाबोननो फैनो थांगासिनो दङ दिनै सानसेल'सो गेजेरावहाय दिनै रबिबार आरो गाबोननो रांखौ मोननो थांगासिनो दङ दा सोरना SMS फैखो सोर सेलेक्ट जाखो दा SMS फैनायफोरा सेलेक्ट जाजोबखाबाय दै त' एसे कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरदो सोर सेलेक्ट जाखो बिराद मोजांनि खौरां सेलेक्ट जानायफोरा मोननो थांगासिनो दङ आरो गाबोन माबे लकेसनाव जागोन नोंथांमोना बे SMS नि गेजेरजों मिथिनो मोनखाबाय जानांगौ ना त' लकेसनसिम फैदो आरो चेकखौ लादो आरोना त' बिदिब्ला जोङो नेनानै थानायखौ बयबो अपेक्षा खालामनानै दंमोन मोननो हाबाय SMS खौहाय नाथाय दासिमबो आंनियाव बेबायदि SMS बो गैया जेबो गैया आंबो एसे एप्लाइ खालामनायदोंमोन माने त' आंनियाव SMS गैया त' SMS गैया माने सेलेक्ट जायाखै होनना बुंनांगोन आरोना त' मा जायो आरो मिथिला जोङो मिथिनो मोनबावदों सेकेन्ड लिस्ट फैनो थांगासिनो दङ त' दिनैनि गेजेराव ओंखारबोनो हागौ आरोना बे सेकेन्ड लिस्टआहाय दा मा जायो आपडेट्स फैयोब्ला होलांबाय थासिगोन आरोना त' बिदिब्ला लकेसनसिम फैदो SMS फैनायफ्रा ओमफ्राय फैसाखौ लादो आरोना एसे कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरोब्लानो जाबाय लोगोफोर सोरना बेबायदि सेलेक्ट जाखो ना त' बिदिब्ला जोङो दा गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जोंहा बेनो जितुनिखि जोङो बयबो नेनानै दङ बेखौबो जितु आइजोफोरनि थाखाय बिखेखके ना त' बेनो जाहैबाय जोंहा अरुणोदयनि रां आरो बे अरुणोदयनि रांखौहाय जों एसे माने बारायगोन बायदिबो जोङो मोनथिनो मोन्दों खिन्थु बेसेबां सैथो बेखौ मिथियाना बयबो नेनानै दङ 8,000सो हाबगोन ना 10,000सो हाबगोन ना 10,000निबो बारा हाबगोन त' नेनानै दङ आरोना दा मिथिनो मोननाय बायदिब्ला 8,000नि सायावबो जानो हागौ आरोना एक्जेक्ट बेसेबां जागोन दा जों बेखौहाय मिथिनो मोना 8,200बो जानो हागौ 8,100बो जानो हागौ आरोना त' बेखौ समा खिन्थागोन त' आपडेट्स फैयोब्ला लानानै फैगोन त' फाइनाल आपडेट्स मोनोब्ला ना त' जोङो नेनानै थानि आरो जोङो 20 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो जोङो रांखौथ' मोननो थांगासिनो दंखायोखा त' बिदिब्ला जोङो नेनानै थानि मोननो थांगोन आरो बयबो मोनजोबगोन ना त' जायफ्रा एलिजिबल जागोन दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो PM किसाननि राङाबो हाबनो थांगासिनो दङ आरो फेब्रुवारि दानाव माने फैसायानो फैसा बे फेब्रुवारि दान मोनसेयावनो फैसाफ्रा हाबजोबखासिगोन आरोना बिनिफ्राय जोंहा इलेक्सन नांनोसै लासैनो ना इलेक्सनबो फैनो थांगासिनो दङ आरोबाव BTC आवहाय त' बिदिब्ला गोलाव खालामला रायजोफोर PM किसाननि फैसायाबो हाबनो थांगासिनो बे दानावनो हाबगोन त' जोबनायथिंहाय बे मासनि जोबनायथिंहाय जोङो मोनहैनायनि गोबांथार चान्स दङ आरोना त' बिदिब्ला गोलाव खालामला रायजोफोर जोङो नेनानै थानि 2,000 रांखौबो जोङो बयबो मोनगोन आरो बयनाबो लेन्ड सेडिं EKYC गासैबो अके दंजोबखायो जानांगौ निस्सय ना आरो जोङो बयबो मिथिनो मोनखादों जोंनो बेफोर थायाब्ला फैसाया एकाउन्टाव हाबा ना त' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय